हामबाय जत ताखुक तै बुखुक संनो 2 तारिख नासिमा 2 तारिख खाना फाय दंखा खाना चिनी काउंटिंग नाय उमाकान्त अपहंके सदर डिस्ट्रिक्ट विशेष कर सदर डिस्ट्रिक्ट नि कखनो न सासे नाय और वो काउंटिंग बरफ फायनानि बागै नाय कुनु टारगेट दिजागिया मुसुक फायमानो मुसुक फायमाया कुनु साजागिया फायमानो फाइनान बागी बको बको ते कैसा हंगाय फाइबानो जों और वो पीसफुल कई मातंग लाइनाय और वो बुलाई तो लाइने बागिया जों और वो चिनी वन लास्ट फाइट न जों ओ फाइट जों जी दिउ थानानि चिनी फ्लैग न हुसुगति सावै तंग थगलाय थालायनानि से और बुलायनाय बागिया काउंटिंग और वो अनेक बरफ न बाक्सा वन सुबे मानो काउंटिंग गुनगल रक मानो हनैनाय काउंटिंग कुनु गुनगल उंगला काउंटिंग चिनी गुनगल उंगनानि कुनु आरो चांस करी चिनी टेबिलक दंनाय और वो चिनी टेबिल kaham kana जों काउन खाय गनि नखर फायमानाय आरो गुनो गलंनानि कुनु सम्भावना गरै चिनि जे काउंटिंग एजेंट न अवश्य को बुंनारनाय जारा काउंटिंग एजेंट हिन फायनायरो बरक जानजानि जे आई कार्ड दमनि अबनर आई कार्ड न किसा सतर्क कै मातरनाय जों अनेक समय नुगो अनेक राजनैतिक बदल नि काउंटिंग जों नुखा ओ जे आई कार्ड न बिरोधी र फाट सेग्रे सासुई चिरि खिबि मार अमहाय जाहाते नियातै जानजानि आई कार्ड जानजानि सतर्क मातंनाय एरपरे जदि अमहाय कै नों जदि सिजिगि खिब जागांखाय नों आरो एलाउ करिनाय निन आई कार्ड छारा नों आरो काउंटिंग मा हाबला आमनि बागै जारा काउंटिंग हाबनाय रंना बनो कबो मुनारगो नर जतन सतर्क तंगदि जेसेपना और वो विरोधी र और वालानि चेष्टा खायतुम गुनगल खायनानि चेष्टा खायतुम जों और गुनगल खायनानि जों उसकुप रिगलाक असुजुग रिगलाक जों बुखु बाय कक बायसिनि कक सालायनाय और याक पिसान कुन दरकार करे जों और जे पायासा पर्यंत जों गनि मातंनाय आरो उनाव आजुगि मातंनाय जानजानि टेबिल पायासा पर्यंत तन हिमालय नन और वो नन अंखरनानि जदि चेष्टा खायतो फांखाय नों और वो अंखनानि बरक चेष्टा खायपानो नों आरो टिकि दंना बागैसे अ चेष्टा से नों मानारनाय जाहाते नों गनिवै पासुगै नंखरनानि अबंखाचिनि वन लास्ट फाइट न नासिगि चिनि अफ फाइट जों जि दिनानि अब मायनुइ गुमन उंगि तंखा खुरुइ जानानि सिमिसे अ खुरुइ जानानि जागाव जों गिरिउइ जदि नंखर फायगा हंगाय अब निनि सिमि खदिंगला और वो चिनि नेक्स्ट जेनारेशन नि बागै लाइकि खदिंनाय आबनि बागै जतो एजेंट थानी रेस्पॉन्सिबिलिटी दंगो नर दायित्व काहाम के दायित्व नाहासुगै नर और गनिवै मानो खरनाय आर जारा प्रार्थी हिन दंनाय रगो बरगो अमहायकेनो पाइसुगै अमहायकेनो आरो गनिवै पास दंखा कैतो आरनि सर्टिफिकेट पेसा पर्यंत नंखरियाबो तो जतो नसियो आबुन बागै नां कबो मुनारगो जारा आरो काउंटिंग दंनाय रखनो आर जारा बायरे दंनाय रखनोबो अमहायनो आं कबो मुनारगो तंखसां तंनानि नांनाय बुलाय तगलाय जाहाते नियातै पारा आमचायाव थांबो अमहायकेनो तंखसां तंनानि नांनाय तन हिमालय जों सायमानो बुबाग्रा इंखा हामजांना फोरोंगो बुबाग्रा कुनु दिनो बुलायनानि फोरोंगिया वालायनानि फोरोंगिया बुबाग्रा जुबानासो फोरोंगो बुबाग्रा केवन खदिनाया आबुनि बागै
जत ताखुक तै बुको तै तिप्रा मथानि वारियर्स तै बुबाग्रानि सेनापति सेंक्राक जोग्रब जत्तनो वानसुगै बाबिउइ बुबाग्रानि जे दागिमानि बुबाग्रानि जे आदेश निर्देश पालन खायदिहिनाय जत्तनो कबों नारगो तै आबोतो जिति खायतो तंथकनायनो जत्तनो तंथकमानि बिसिंतैनो अमाहायके बारमा खालायनाय तासारा बुबाग्रानो जों माना सिकनाय बुबाग्रा की विजय मिছিল दा खायदिहिन विजय मिছিল दा खायदिहिन आबो जों किजा माना सिकथाय ग्लायो आरो जितिना हिंखायतो तंथकनायनो जितिया हिंखायतो जितिया हायबनो जितियाथुं वालाय सुरलाय केबो जाहाते तांथुं जिनि ओ बुबाग्रानि जे वारियर्स जत्तनो बुबाग्रानि मोखां सगिया तै ख्लायै तपनानि बागै कबं